खुलुमबाय। दिनै 10 मे 2025 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंनो। दिनै गिबियावनो दङ मेष राशि। सुथुर थानायफोरखौ गिनांगौ जागोन, गोजानाव थानाया गाहाम, सांग्रां जा। मेष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5। बृष राशि। नांगौ जानायनिफ्राय बांसिन खरसा खालामनांनो हागौ, आखाइयाव थानाय राङा जोबस्रांनो हागौ। बृष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 8। मिथुन राशि। मानिबा जेंना थानायफोर दङब्ला सुस्रांजानायखौ मोननो हागोन, गोजोननाय मोनगोन। मिथुन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। कर्कट राशि। गोसोआव माखौबा लानानै गाज्रि मोनखांनाय सोमजिनो हागौ, गोसोखौ लोरबां लानो नाङा। कर्कट राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। सिंह राशि। जेखि मावा जेथिंबो मुलाम्फा खालामनो हागोन, गोसोखौ सान्थि मोनगोन। सिंह राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4। कन्या राशि। जेखि खामानिखौनो मावा बोलो बाहायनांगोन, गोसोखौ हमथानांगोन। कन्या राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4। तुला राशि। बबेबा जायगाफ्राव दावबायहैनो मोननो हागौ, गोसोखौ गोजोन मोननो हागौ। मोजां सान। तुला राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5। वृश्चिक राशि। मोजां मोनलायनायनि दौलेंआ गोरा जागोन, अनलायनाया बांगोन। मोजां सम। वृश्चिक राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। धनु राशि। निसा लानायनिफ्राय गोजानाव थानाया गाहाम, जेंनायाव गोग्लैनो हागौ। धनु राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4। मकर राशि। जेरैबो सांग्रां जानानै थानाया गाहाम, माबाफोर जेंनायाव गोग्लैनो हागौ। मकर राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। कुम्भ राशि। माबा मोनसे मुवा खहा जानो हागौ, गोसोखौ सान्थि मोननाय नङा। कुम्भ राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4। मीन राशि। माबाफोर मुवा बेसाद मोननायनि सुजुग सुबिदा दङ, बे राशिनि थाखाय गाहाम सान। मीन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 7। दिनैनि राशि फोरमायनाया एसेनोसै। गोजोन्थों।